जोंहाथ' दा आबै आबौमोना गासिबो फानजोब्बाय हा हु मोसौ मोसा गासिबो फानजोब्बाय। नोंनि देहाखौ नायनायाव आरो? औ आंनि देहाखौ नायनायाव। ओमफ्राय आं दा रायजो राजानि अननायजों दा इसोरनाव बोर बियो आरोखि हामजानो लुबैयो। आं थांनानै थानो गोसो बे जोनोमाव रायजो राजाफ्रा अनोबा अननो हागोन। मा नाम बाबु नोंनि नामा? आंनि नामा जिथुम बसुमतारी। नोङो मा सिबावसो लोमजानाया? आं लोमजानाया बिदिनो 7 मास 8 मास जाबाय। औ नोंखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोन ना न'खरनि मानसिफ्रा? लांदोंमोन। दा माबायदि मोनदों? दाथ' बिदिनो बेमारानो हामा। जोबोद खस्थ' दं डाक्टारनाव नालाय। नायबाबो अजानाव नायबाबो हामा। थांदोंमोन क'क्राझारावबो थांदों। शिलंआवबो थांदों। हामाखै? हामाखै फैफिनो। शिलं डक्टरा मा बुङा? शिलंनि डक्टरा दाथांथ' हामगोन होनदोंमोन। ओमफ्राय आं बारा जानायाव फैनाय जादों आरोखि। बारा जानाय मोननायखाय फैनाय जादों नोङो? बिदिनो थैयाबो दाङाबो थाहैगोन होनखादोंमोन शिलंनि डक्टरफोरा। दा बिदिनो जानानै दं आरोखि। दा बेखौनो सानो आरोखि आङो रायजोफ्रा अनोबा आंनो अनसुंथाइ होगोन होननानै। नोङो माने रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोनोब्ला एसे रांखावरिनि अनसुंथाइ मोनोबा नोंखौ माने मोजां देहा फाहामसालियाव लांफिननो थांफिननो लांफिनो आरो। दा रायजो राजायाव मा खावलायहरो नों? रायजो राजाजों लोगोसे सरकारखौ माबा खावलायहरनो सानो नामा? मा खावलायहरनो सानो? अनसुंथाइ अनजानो लुबैयो। नोङो दा नोंनि देहाखौ नायजानो थाखाय रायजो राजाजों लोगोसे दानि सोरखारखौहाय हेफाजाब होजानो लुगैयो आरो? हेफाजाब होजानो लुबैयो। दे ओरै मा नाम होनो नोंखौ? जिथुम बसुमतारी होनखायो। गामिया? गामिया आङो आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि गामिया खाग्राबारियावहाय। गुरबिला खाग्राबारि? औ गुरबिला खाग्राबारि। आङो उन्दैनिफ्रायनो आबै आबौनाव थाबोखादों। आबै आबौनि गामिया मा गामि बे? सामरासगुरि। सामरासगुरि? औ। अनोबा मोजां आरोखि। रायजो राजाफोरजों लोगोसे सरकारा ना? औ। आं बिनि बिमायै आरो। आदसा। दा बे मासे गसे बे फंबाया? बे लोमजानाया जाहैबाय बोसोरबासो जाबाय आरो। बोसोरबायावहाय जोंथ' नायबाय नायनानै नै दा माबा लोमजाफिनबाय आरो बियो। जोङो लांदोंमोन लांनानै फाहामबायमोनबो आरो शिलंआव लांनानै जों फाहामनानै लाबोबाय। ओमफ्राय माथो बिदि जाफिनखो? बियो माबोरै जाफिनखो जोंबो थाखा फैसानि अभाब जाबाय। मुलिखौबो जों जाहोथायजोबनो हायाखिसै। बावहाय जाफिननानै आरो जोङो सेस्था खालामबावबाय आरो हा हु फाननानै मोसौ मोसा फाननानै सम्पति फाननानै नायबाय नायै जों जेरावनो मोजां खोनायो बावहायनो लांबाय। बङाइगावबो लांदों जों, धुबुरियावबो लांदों जों, क'क्राझारावबो लांदों जों। दाथ' गुवाहाटियाव थिनहरदोंमोन क'क्राझारनिफ्राय। ओमफ्राय दा गुवाहाटियाव जिमसियाव थिनहरदोंमोन। जिमसियाव थिनहरनानै जों थाखा फैसानि थुंगेनानै फैबाय। दा थुंगेनानै फैनानै जों न'आवनो दोननाय जाबाय आरो। नायनो हायाखिसै थाखा फैसा गैयिनि। दा नोंथांमोनहा मा लुगैयो दा? दा जोङो अनोब्ला सोरबाफोर अनोब्ला जोंनो अनसुंथाइ हरोब्ला जों बेमारिखौ नायफिनगोन आरो सोरबाफोर अननाय हरोब्ला। दा जोंना आसाया बेनो आरो सोरनिफ्रायबा थाइसे थाइनै मोनोब्ला बेखौनो जों मोनोब्ला बेमारिखौ नायगोन आरो। नोंथाङा रायजो राजाफोरजों लोगोसे सरकारखौ माबा खावलायहरबावनो लुबैयो? आं सरकारखौ मा खावलायनो, आंना बेनो जाहैबाय अनसुंथाइ सोरबा हरोब्ला बेजोंनो आङो बे बिमाय फिसाखौ नायफिननो आरो। मा नाम बे फंबायना? आंनि बिमायनि नामा जाहैबाय जिथुम बसुमतारी नामा? बसुमतारी। जिथुम बसुमतारी? औ जिथुम बसुमतारी।
बसुमतारी गामि मुङा गामिनि मुङा सामदासुरि